খোয়াই চাম্পা হাওয়া থানানি বিসিংহ খবজাক বাতমুজান কামিংনি তাখক সরজিৎ দেববর্মানি বিহিক বখক বিদ্যুমালা দেববর্মা थांनाय 10 तारिख 3 मार्च 2025 सालमारिनि समबारनि सालाव चाम्पा हावार बाजाराव जुता बायनानै हनै बोसादु चाइटनाय कलै कसागनो मुथुवै बोसाजक हिमान्द्रप अकरानो गलांगै थांमानि नुखुंगो yang bosai soroj debormani thani rang pusa tlangai चाम्पा हावार बाजाराव जुता बायनानै हनै बोसायना थकाय थांमानि yang tai kaming amsaini bini darani bosada glai sabo boglai borong thaniwo ang dara sonai phun kok sanani hनै tai boroni phun kepet nobo tlangai thangmani thokayei phiaba nukhungo kipli sopaliya sorojit debormani bihik biddumala deborma paithago saimaliya chalabaya thangkha na boibaida khogoi botharjakha saimaliya bosai soroj deborma bihik biddumala deborma no paithago चाम्पा हावा थानाव थांगै borok misindari khlainani bagui yapri manakha yang takhok sorojit debormani bihikni para hingke posim panggoa yang posim panggoa phun khainai khebo gărei hinai nukhuni borok sarmani koktoma takhok sorojit deborma bihik bsabai mungsa kebong mung gărei mungsa wala kaija angmani gărei piaba bosai sorojit deborma no bihik biddumala deborma चाम्पा हावार बाजाराव जुता बायनानै हनै बोसायनि थानैनो रां tlangै थांमानि बोसायबो बयनि थानैनो रां सलक नाहारै रहमानि सामुं तांमानि रां मायाखौ बयनि यागनि रां फनो आं नाहारै रहरा हनैनो बयनि नुखंनि रांनो सलक आरि सानै बिहिगनो रहरजामानि जुता बायनानै हंकेबा जुता बायि दि हनै पियाबा जुता बायना थांथानि न yang tai boni kaming amsani खरकसा borok rokni phone bobo abaken thokit langkha ang kamnai tonga hogari hनै पियाबा पाइथागो हंके किफिलि सपाइलिया बिद्युमाला देबबर्मा पियाबा खापं दावताय बुहकसं ताबुनि जरावो हंके केबो कमाया ताबुक तकसामा सासे कमाया अंगै तंगो जेरै आपसा कलिसि कमाया जेरै हिमान्द्रसे ताबुक कमाया आगिवो हंके तितिने खनाय रक मुसले कानार खगो रक हिनै आगि कक्तमा पियाबा ताबु मुसले कानार रक हिनै गेरै पियाबा ताबु हंके साबो खक हंके जलाबै बुरै खारै बरं कमावो आबुन ताबु कक्तमा पाइथाग दिजरा पाइथागो अमन ककसारखा ताखक सरजित देबबर्मा बिहिक बिद्युमाला देबबर्मा no je jagapha nugui tongkha hingke borokni contact number tongo tbs kino rijak oro contact ko call khaimano borok no jodi no borok no call khai habya hingke chini kok tibni kok dung number bo noro call khai sahari mano takhok sorojit debormani bihin nugui tongkha hingke obono paitha khapanda utai bohsong tamo saikhnari rekha takhok sorojit deborma bihik चाम्पा हावार बाजाराव जुता बायना थांमानि पाइथा गुन जराव साइखना रेखा बिहिक बाहायके गमाखा बाहायके तामुंखा अबखाना दे बिहिक नि कगनो साइखना रेखा ताखौ सरजित देबबर्मा बातम मोजान कामिंनि पीएस नके चाम्पा हावार थानामै खबजार पियाबा ताबुं जराव सान थाङा हंके केबो खगया केबो कमाया ताबुं जरा हंके बोरैबाय चला कमावो बोरैबाय चला खालायो बसा बतिया करै बसाया करै बिहिया करै पियाबा अमनो जदि जों मोथागै माइना हंके पियाबा सिरि ससाइटिव तरक तरक तेबो अमा हायनो तमु सेत्रा बारियो फैयो तामुं हंके म रुग बेमार हंके खायसवा खाहाय ओ खायसवाक न जों मा हामनाय खापन दहताय बक संनाय नेदि तामसाका थाग्रादि दतामु गथनां माने बोरै बिद्युमाला देबबर्मा बमियाव जुरा बायनानै बाजार थांमानि मिया फन्द सपाया हरसुं जायगा दा फन्द आथुना नटा उमबाजि दं दा सपायाखौ आमबागा आमिदिया साजुना बेखौ सायनो हनहार नैनो बगाराव समला सारका साथारजों सार माने बर करै सार दा फन्द माया खन सार आइहो करै दा सनो बायन दा चिकन सनो कल खायाका आरो बका खयन सार थाजोंगा करै बर नायतो गारि दि बे बिसाय खानो बेजालांनाय बर ताम फायतनि हिनै सावाना साब साहार दा चिकन नैनो बिहिनो कारि दि नै ब सारो गायनो कारि दि खायनो बेजालनाय याते हिनै सारता ब अच्छा नैनो जर्नी बिहिनोले नंदा थांनो दागि बाबो आबो मुसा दागिया बना बजुता पाइनानै आनो साइकेलां थाका गाजुता पाइनानै थामन बताब सपया ता चेरा खनायनो चेरा मुथुबै कलां थांबो गा आंखाय जुता पाइके पायनो हिनै जुता पाइ फायनो सामबा बा थां उमसिजानानै हिनै आंगा सोंकलिया मना सुनु हुनलिया माने साबा सालिया बर्थान हिबा सुनाय माने बजुता पाइनाय सावगला जुता पाइ फायनो जे मुथि लांमा ताम त चेरा कलि मुसमा बाहिनै तं खाता वानसुगु हिंगा बफाजे फालिया मे सापुं उइदो आं माइसुइ फाइका आफोर सपाया जेरम बाबादा मादा फाइका फायानि साका फायखौति बांगा फायाखौ नगर थांनायमोन गोरै आबो सुगतिनो आ फन्द सपायानि बंना आं आतुगु जेसकायनो सिनि नाम्बार दिबो एखान बना का नाम्बार गय आं नगर कसखे मिडिया सा नैनो बिहिनो पारलाय बर दान बिहिनो पारांके दक्षिण पांगुवा कमलपुर दक्षिण पांगुवा नैनो बिहि बोले न बाहिके मालाय माने अजराव आजि
아기 와 그러니까 안에 알아보 보시면 제가 바지 걷었던 거 그러니까 바지 걷어 봐 안을 거랑 발견돼 너나 뭐라 거기서 풍나니 카벨라 개바 돌만 해나 안 하려 그입 좀 발리 밀리고 지금까지 라면 나이 누구나 함자그냐나 함도 그냥 까지 라면 그러니까 뭐 무슨 버서리 것은 10-12 버서리 차까지 마세 아서 파나 먹고 땅에 미약해 땅에 앞에 넣고 상가 라냐 주다 뭐 라냐 히 차가 앞으로 안 보나 야 가서 보랑 리카 그러니까 이제 लगवाती बॉलस का सन्ना हर का सार सात थका है वो बाबा गदे पासर जे कुमन थाना आगे या सियानो या से हमें प्रो अब कुमन थाना हर माने कुमन पासर हो कना गाते के बिरा पैसा चाहे जुदा मा कलिया प्रो गराम पयां ते पुने हम माने जुदा दाम बा पैसा ता बानी थाने ये को कुमन एम फारे बिन थाने ना हरिया कने कुमन बानी थाने ना हरे बिन बिहान बुआजक आनी बिहिनि बिमनि आन बुआजक अब बिन थाने आं बा आन बरिब 400 टाका रां हरे मिया बाजार जुदा पयां थांमान सकालिया ता अब जेसे कानो ना बारिया कने वन तो का नां थन हने याते आं नों बेहे गागिरावगो फुनबाय करक सासा आंखा मुसा नुयाबोना फुन खामार नुया बयखे करखायनो गो आंखा तो काम खाना थांगो गाया हियाग्रा थांथुरंगो हिंगा नुयां तुमता बना हिंगा बयखे ताक सावो यागो फुन तो माने सावो जे आनी दाराम बसला संखाय फुन लां थांबला काके हिं साव ताकि सावना बो जों बायगा साया ताका सायखना रे कां सायमा खाता फुन गोनां सिपले ओ बरा हिं सायमा खाता फुन के सामने तलाङै थां अरनि बासि सनि फुन काबनांगो हने तलाङा ता हिने कामनां हिं कलांगमानि बर बो बाजार थाना बा कामनांगमा बिनदारान कल खाने हिंगा बा लांथुनि हमनि सफलिया बिनो फुनि को मानिया ता बिननि सगाता फुन नों कायजमन बस बालखा निन बेबाय आं कायमान के बालखा सु बसरं हना तेरा चले बसर काखना बबे मालेबानि गाबसो जतिके काहाम नंग तंगना निन बेहे काखना दं माने गाय को सांखिबे बातिनो पुना एकता वालाइसले मुसा करे गाय बा एको दासनो कल खेपन सगान मानि सगासे ताबु दासगान सारो बर मासा मानन यारो ngoi tongoi मदि खाइ ताहाके तंगलाय बरिया तनि हिने आनो ताव कल खेरो तिनि आनि दासि कोन कल खेमा तिनि सारबो ताबो आनि बिहिक ताबो ता समता मासे माने का साबो तंगना दारां तै तंगमालिया आं थांसिनानि नङा फाइनाल रखै सारबो ताकाति साता ना सब साहाराबो आन बोरै सबनो साहार दानो दान दाचि कोन बदिन साहार हेन दुयारे मासो काखने सार थाइ गुन दानो जे खानानि सिगां ना सिगां साहार हिंदाति हिना आं तंगमालिया मासे माने खायमा माइक्रो साइमा सालुजो तंहिनानि दारा आं तंगमालिया नि रक साहार नंला ताबुक तां वानसो जे निनि बेहे चलाबाय थांगाना ना सासिना कमा खाना बका मसुमा गते तामनि बर खप ताम हिनानि बिनि जे मसुमा का आं तंखा आं खाति मसुमासि गाय कल खमेने आं बकरि हिंगाय तो आन जे मसुमान हिंगाय तो समना हासा माय थांना हासा फ्लाय आं कल खमा करि साव हिंगाबा थाना लगो मिशनारि रखलायगानि बेहिनि बागे मिशनारि खायन दं खाया कथा नैन चरे खरगोसो कनै नैनि मुंगाय सरति देब्रमा पारा हंगाय पारा बाति मैदा नैन चरे कनै कनै बोरै मांदा बोरै मासा सालाम बोरै अकरा अब साल बसर का खाय गाय कुसु काय थु तो हा अब देर बसर जागासिगो जेसा कुसुआ कुसला ताबो लुकरन ताम कोइनानि बेहिनो जे जाफान दं हंगाय जेसा जाफानो नुथुन लुकरन जुदि मानखा हंगाय नामर कल खाय माने न रमै तना नुथुन तामि दे सार साबन साबो माने रमै आखनि तनिवै तेसानो याफारे फेरांथुन हिने